जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै माने मोनसे बिराद गिदिर बान्था आंनो दिनै बर' थुनलाइ आफादा होदों। जे बान्थायानो जाहैबाय जगेन्द्र कुमार बसुमतारी मुंख्लं बान्था। दा बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं दिनै बेनि थाखाय रिजार्भ नङाबाबो दिनै बर' मिडियामजों APSC खौ क्लियार खालामनो हानो थाखाय बिथांमोना आंनो होदों। दा बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। APSC UPSC एग्जामखौ मोननो थाखाय खस्थ'थ' खालामखानांगोन। बर' मिडियामबाबो एसामिस मिडियामबाबो इंलिस मिडियामबाबो बयबो खस्थ' खालामखानांगोन। जायफोरनाव कनसेप्टआ क्लियार थायो बर' मिडियामजों फरायनानैनो जुदि बेनाव कनसेप्टआ क्लियार दं बा एसामिस मिडियामजों फरायनानै जुदि बेनाव कनसेप्टआ क्लियार दं बेफोरसो APSC बा UPSC खौ माने क्लियार खालामनो हायो आरो। नलेजआ थाथारनांगोन आरो अब्लासो APSC खस्थ' माने क्लियार खालामनो हागोन। दा जोंनि बर' बिजोंजों फरायनायफ्रा जा एसे बांसिना खस्थ' जायो। जोङो इंलिसजों लिरनांगौ जायो। दा इंलिसखौ जोङो सोलोंनायाव एसे टाइम होसिननांगौ जायो। बेखौ जों इमप्रुभ खालामनांगौ जायो। सोरबा बेफोरखौनो हायैया जायो। खिन्थु बे हाया नङा। जोङो इंलिसआ मोनसे लेंगुवेजसो बेखौ जों सोलोंनानै इमप्रुभ खालामनो हायो। नंगौ जोंनि बर' माने स्कुलफोराव दासिमबो बेफोरबायदि एवारनेसआ गैथ'वा। खिन्थु लासै लासैनो जागासिनो दं। ससियेल मिडिया ओंखारनायनिफ्राय APSC आ मा बुस्थु UPSC आ मा बुस्थु लासै मोनथिगासिनो दं। आगोलाव ससियेल मिडिया गैयामोन, मबाइल गैयामोन, टेक्न'लजि गैयामोन। एवारनेसआ स्प्रेड जायामोन। माने गामि ओनसोलावबो सहैयामोन। जोंनि बर' सुबुंफ्रा बांसिन गामियाव थायो। बर' फरायसालिफ्रा गामि ओनसोलाव बांसिन दं। दा बिथांमोननिसिम जेबो माने जोंनि ससियेल नेटवार्कजों जेबो मेसेज सहैयामोन। दा खिन्थु गासिबो स्कुल फरायसालिफ्राव बेफोरबायदिया एवारनेसआ सहैहांबाय बा मोनथिबाय बिथांमोना लासैनो जालांगासिनो दं आरो। थांनाय दाख्लै IAS आवहाय जोंनि बर' माबानिफ्राय रावबो ओंखारनाय जायासै। मा फोरमायनो सानो? बेनो जोंनि थाखायबो बिराद दुखुनांथाव। इभेन जोंनि थाखायल' नङा आसामावनो जों सासेल' माने केन्डिडेटआ आसामनिफ्राय सेलेक्सन जादों। जोंनि बर'आथ' देग्लाय गैया। दुखुनांथाव। खिन्थु आं उन जोलै गथ'फोरखौ फरायसुलिफोरखौ बेखौनो हास्थायो जाहाथे बिथांमोना बेफोरखौ सोलोंनानै लानानै बेफोरनि थाखाय प्रिपारेसन खालामो। नेक्स्टआव जेनेबा जाहाथे UPSC APSCफ्राव बांसिननिफ्राय बांसिन ओंखारबाय थायो, पास खालामनो हायो। बेखौनो आं दानि फरायसुलिफोरखौ खावलायो।